एसेबां बिल फैदों बुरजाथार माथो एसेबां जागोन होननानै सानाखैमोन आङो एसेबां बिल फैबाय अबाव मोनदों दा आं एसेबां फैसा आंनावथ' एसेबां गैयालै रितुनावबा दंना गैया रितुनावथ' थाखागोन दिनै अबाव गैया जानो रितुखौनो बुंनांसिगोन आंनावथ' आंनि आखायाव एसेबां गैयालै खरसा जाजोब्बाय आरो आं आगोलनिफ्रायनो फैसाफोरखौ एसेबां लानाय जाया रादाया लानो होनबाबो लाफ्लाङामोन आङो दंखायो दे होननानै लानाय जायामोन आं रादाया खेबसे होना फैनायसोमोन बे फैसायाबो बेबोथ' आधा खरसा थांबायानो एसेल'सो दंबावो मा माने एसेबां बिल फैखौथाय नायनि र' अबाव फैया जानो दे एसेबां सम थाबाय बेयावनो 15 दिन बारलायलांबाय आरो मा मा जादों मानसियानो खमाबो आथिं बायबाय आरो मा मा अपारेशन खालायबावदों बेबायदि जाखायो खोमा दे बेबायदि बिल नुफेराखैना एसेबां मा लिरदोंथाय बेयाव आरो सेलाननिफ्राय बिजि मेडिसिन बेफोरनिफ्रायबो बेसेबा दामनिखोना बेनिखायनो जादों खोमा एसेबां बिल सार्जनाबो गुबुन गुबुन जाबाय डक्टराबो गुबुन गुबुन जाबाय बेनिखायनो जादों खोमा दे माथो खालायबावनो उफाय गैला मानसियाथ' मोजां जायासैयानो थेवबो जिउआथ' थांनानै दङ उफाय गैला दे आरो बाजै बेयावसो दंफैयो नोङो आं आरो अबाव नागिरबाय दं औ सन्जिब मा बेलाय बाजै हस्पिटाल बिलनि रिसिप्ट रिसिप्टखौ लाबाय बाजै मा बेसेबां फैदों बिला नै बुरजाथार फैदों नायलाय मायाव हमदों बेसेबा बुरजाखा आंनाव एसेबां फैसा गैयानो सन्जिब अबाव मोननो दा टेनसनसो जाबाय र' आङो जिथुनावबो दंना गैया हरनाय माथो एसेबां उथिखौ बिलालै मायबा दंसै माथो मायबा दंसैयो माबा बेफोरो मायबा खायसे हमनो हालाया माथो औ बेनिफ्राय बाजिनाव फैसा गैया सन्जिब एसेबां गैया आंनाव आं फैसाखौनो लाखियाना बेबायदिनो लाखिफ्लाङा आरो एसेबां फैसा लाखिनोबो जाया दे जेबो टेनसन लानाङा दे रितु बाजिनाव दङ होगोन दे बियो होनायाथ' होनांगौ र' रितु अबाव थांबाय थायो नोङो मानसिखौ लांगोन होननानै बुंनाया अबाव गोमानानै दङ दासिमबो थांनो जाला नामा नङा रितु आं रिसिपसनाव थांदोंमोन बिल रिसिप्टखौ लायनो दहायनो होगोन होननानै बुंनानै आरो होआखैमोन ना एसेबां गोबाव लायो नामा बेखौ लायनायावनो बा रितु बाजिया एसेबां रांखिन जाबाय नै रितु बिला गोबांथार फैदों फैखागोन एसेबां गोबाव लाखिदों रितु आंनावथ' एसेबां फैसा गैया नोंनाव दंना आं मिन्थिखागौमोन नोंनाव फैसा गैया होननानै नोंथ' जेबो मावाना अबेनिफ्राय फैसा मोननो आं सानखादोंमोन नों आंनावनो बिगोन होननानै नोंनाव मा एसेबो फैसा गैया नामा नों साननाङा आं बेबायदि बुंनायखाय आं नोंनाव फैसा बिदों होननानै आंनि हौवानि हस्पिटालनि बिल आंनो होगोन नोंहा होनायनि दरखार गैया आरो आं मिन्थिखागौमोन बेबायदिनो जागोन होननानै नोंखौ बिल लायनो थांनायनि सिगां आं सानखादों नों आंनावनो फैसा बिखागोन होननानै खारन नोंहाथ' फैसा होनो हानाय जयग' गैखाया आं बेखौथ' मिन्थिखागौ नोंथ' थाइसेबो हेल्प खालायनो हाखाया खोमा हौवाखौ नङा होमबा नों हौवानि सायाव जाग्रासोखा हौवानि सायाव माने मा आंनि सायावसो नि जानाय लोंनायनि गासैबो खरसा बेफोर गासिबो आंनि फैसासो मिन्थिबाय बेनिखायनो बांद्राय दा देखाय मिन्थिबाय ना आंलाय अबाव बांद्राय देखायखौ नों मानो बेबायदि बुङो दा देखायाखै नोंखौ जास्ट बुंदोंसो आङो देखायनो नाङा होननानै फिउचारावबो दा देखाय मिन्थिबाय आरो बेफोर बाथ्राखौ बेनिखायनो बुंदों जाहाथे नोङो गासैबो समावनो आंनिल' हौवा होननानै आंनि रादायखौ बेबायदि बुंबाय दा था मिन्थिबाय नुदों दानिया नुदों मानसिनो फैसानि बोलोबो नांगौ मिन्थिबाय दा नोङो जानायबा नों रादायखौ बेबायदिनो गारलांनानैसो थांगौमोन खोमा नोङो फैसा होनो हायिनि थाखाय आं थानायखायसो आंनाव फैसा दंखायसो दिनै बेबायदिसो खालायनो हासिगोन जोङो नङाब्लाथ' नोङो गारनासो थांगौमोन खोमा नङा होमबा ओरैनोसो अननाय हौवा होननानै बुंफ्लाबबाय थायो नांगौ समावबा जेबो हेल्प खालायनो हाया खोनासं रितु नों जानला मोनला समावनो जानला मोनला बाथ्राफोर बेबायदि दा बुं मिन्थिबायना आरो मोनसे बाथ्रा मोजाङै खोनासं आंबो मालाय मानसि बायदि मालाय जयै जाग्रा हिन्जाव बायदि नङा मिन्थिबायना आंबो न'खर सालायबोदों जानो हागौ नों आंनि जिउखौ मोजां नुदों नों आंखौ गाज्रि सानो सायाव जाग्रा हौवानि सायाव जाग्रा आंनि सायाव जाग्रा होननानै सानदों नाथाय बेबायदिल' नङा मिन्थिबाय सानसे समाव आं न'खर सालायबोदों गथ' फरायहोदों गथ' जोनोम होदों गासैखौबो नायबोदों आङो मिन्थिबाय बेबायदि दा बुं खामानि मावनो गिया आङो आरो जिउआवबो इयुनावबो गिखाया गिग्रा मानसि नङा आङो मिन्थिबायना मावो दे मावोखायनोथ' दा
हौवानि बिलखौ थाइसेबो होनो हायाखै आंसो होनांगौ आरो आंनो होखागोनबो दे बाद हो नोंनि बाथ्रा बापरे मेगनासो नुवा मानसियालाय खुगायालाय माथो थेव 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 बिदि होननानै मोनथियाखैमोन आं बाजिखौ दिनैसो नुबाय माथो बिनि आसोल महरखौ थारमाने सिं सिं बेबायदिसो नामा रितु बाजैया बाजैमोन माबा लांहोलांसै नामा सन्जिब माब्ला फैनाय नोंलाय मोनथिस्लाबलायाखै आङो नै बाजै दासो दे आं नै दासो जेबो खोनायाखै आं जेनेबा लांहोलांसै न' बाजै आंहाबो थांनाय खामानि दङ नोंबो थांगोन औ बाजै आंबो थांगोन दोनना फैथारनोसै आं रादायखौ दिनैनिफ्राय नुनायबो नंलाना आं गुबुन जायगायाव थांसिगोन खामानिया ओजोंसो जाबाय आंना नंगौ नामा औ बाजै थौदो होनब्लालाय सन्जिब बेनिफ्राय थौदो माने एम्बुलेन्सआ मोनफैयाखै माथो एम्बुलेन्स माने बेनि नङा नामा बेवहाय गैयानो माने मोनाखै बुकिं गोजा गुबुन जायगानिसो बेनिफ्राय बाखि रेडि जाजोब्बायबा मुलि सुलि लानाय माबा माबि बेफोरो जाजोब्बाय पेकिं खालायबाय आं खालायजोबखाबाय थांनाय समसिम नोङो स्ट्रेचार गांसे लाना फै स्ट्रेचार र' होमबालाय आं लाना फैनि मावाबा जागोन जियाव रिस्कि लानांगोन रिस्क लानांगोन रिस्कि नङाब्ला रिस्क गैयाबा लायाबा नों संसाराव साक्सेसबो जानो हाखाया रिक्स लायथ' दिनै बेबायदि समाव सफैबाय प्लेनिंखौ बुं प्लेनिंआ आं गाव मेगनखौ लाबोगोन होननानै बुङा आं मालानि दारै लाबोगोन होननानै बुंगोन माने बाथ्राखौ एसे गोलाव खालायना मायबाय बि खालायगोन आरो बिनि उनाव बिनि मेगननि बदलै बिना हा दंना गोबां जायगायावनो हा दख्लासे बिगोन वाव माबायदि मोनखो आंनि प्लेनिंखौ होआबालाय बियो मानो होआ मेगननि बदलै हाखौ होनांगोन बियो माबा मोनसे खालायगोन आङो प्लेनिं खालायगोन माबा मोनसे साननांगोन लासैनो माने मा नै सानबायानो आङो बिसोरनि फार्म हाउसखौ नुदोंना बेसेबा गिदिर न' दङ बेखौ बिगोन थै बे फार्म हाउसखौ होथारालै बियो होआबानो जागोन नामा बियो बिनो मेगन नांगौबा होनांगोन बे फार्म हाउसखौ बे दख्लासे हायाबो बेसेबा खर'र थाखा मोनखागोन दा ओरैनोबाबो रितुनि गासैबो सम्पति मोननायखौ लासै लासै बावगारनोसो हमबाय आङो मानोना माथो सुफोरानो जोबला माथो आगोल रादायल'सोमोन दा हिनजाव ओंखारबाय फिसाला ओंखारबाय बिमा ओंखारबाय इजि नंला मोनथिबायना बेफोर इजि नंला जों साननाय बायदि इजि नंला बेनिखायनो बे मोनसेखौ खालायना लाथारनोसै माब्लाबा हमजालाबायनोबो हानायना गेरेन्थि गैया बेनिखायनो हाखौ लाग्रोना लानोसै प्लेनिंआलाय मोजां जादों आफा मा थिग बेखौनो खालायनोसै अबावबा लब खालायनायावनो दाख्लासे थाइसे फैसा भागौ मोननाय नङा बेखौनो खालायनोसै फार्म हाउसखौनो माथा मारिनोसै आफा नाथाय दा प्रब्लेमा बिसो मेगनखौ अबाव मोननो बे रितुमोननि फार्म हाउसखौ जुदि नांगौ बेनो मेगनखौ होथारनांगोन जोङो मायबा मोनसे खालायनोबाबो होनबा मेगनखौ होथारनांसिगोन जोङो बेखायनोथ' लान्दाखौ बुंदों आङो बियो जेरैखि जाया लाबोथोंसै जोंहा जेबो लोब्बा गैला मेगनखौ लाबोथोंसै आरो फार्म हाउसखौ लानोसै आफा बाजै थिखांदो आं स्ट्रेचारखौ लाबोबाय दे बेखौ थिखांनांसिगोन होमब्लालाय मोजाङै थिखां खमा पेसेन्ट अबावबा गोग्लैलाबायगोन रादाय नोंखौ न'आव लांसै दिनै दे थौ दे बाजै खर' आखाइ फारसेखौ हम खर' हमनांगौ ना दे बाजैया फैबाव एसे इखिं फैबाव दे थिखां दानो गोग्लैसिगौमोन माबायदिथ' हमो नोंलाय मोजाङै हमनो हाया नामा नों हमनो रोङाबा आं नार्स लाबोगोन ना सन्जिबजों नार्सजों हमहोगोन आङो जानला मानला बेयाव जागोन दे बाजै आं हमदों गोग्लैया हमनो रोङाबाथाय हमखानाङा ना मानसिया ओरैनो बेमारिखा आरो खोख्लैबाबो आरोबा गिथावबाथावनो बेयाव गोग्लैया रे थौ मानसियाबो बिराद गिलिर जाखादों एम्बुलेन्सआलाय दाबो सफैयासै सफैगोन र' मोखां मोनसिगोन होननानै बुंदों हस्पिटालनि मोजाङै लाखि दे बिखायाव अन्थाइ दोननानैबाबो हरबाय आङो बिमा थानायखाय जानला मानला दाखालाय आंनि हौवाजों मोजाङै केयार खालाय मा बुंबावनो आरो जेबो बुंला दे बेखौ दानो आरो नांज्लायबावोसो रितु बाजै नों थाङा बाजै रादायजों थांफाया थाङा आङो न'खौ गारना थांनो हायाना
थांनो हागौमोन माथो बाजै ज'नो दा गोजान गोजान थानानै टेनसनसो जाबाय थागोन मानसिया माबोरैबा दं माबा दं होननानै मा जाखो बेफोरखौ सानफ्लांबाय थायोना थांदो बाजै ज'नो थाङा सन्जिब आं बुंखादों सर्त दंखायो आंहा साननैसोल' लाखिनो मोनगोन बेनि उनाव आंनो लाबोखागोन ए बेयावनो लाखिबाय थाला दे गेटसिम लानानै थांसै थ' स्ट्रेस जादो औ गेटसिम लाना थांथारसै थौ लां होनब्लालाय नों मेडिसिनफोरखौ लाजोबदोंना लाजोबाखै नांगौ बुस्थुफोरखौ लादों आङो लाखाजोब्बाय उनाव आरो दा बुं मेडिसिन बावगारबाय मायबा बावगारबाय बिजि बावगारबाय मायबा मायबि जानला मानला दा बुंबाय था नोंसोर जेरैबायदि जायगायाव थायो बेबो खाथि खालायाव हस्पिटालबो गैखाया मोनथिखा लाखादों गावखौल' फेरि बायदि मोनो आं जेनेबा मालायसो आरो सन्जिब नारदो औ बाजै दे ओंखारबोबायना नोंसोरो औ आयै नै दासो ओंखारलांदों ए दासो मा मोनखौ मा होनोबा बेखिनिखौ सिनायाखै आयै आं ए बेनिफ्राय नोंसोर सानैजोंनोबा औ सन्जिबजों आंजों बेनिफ्राय एम्बुलेन्सनि मानसि दं सानै दे फै होमब्लालाय मानसियाथ' फैबाय दिनै गोसोखौ गोजोननाय मोनबाय नाथाय मानसियानोदि जेबो बुंनो हाला जेबो गैला मुर्ति बेसादसो जानानै थायो